इपिपिएल माने उरखाव प्रमोट प्राइभेट लिमिटेड उरखाव प्रमोट प्राइभेट लिमिटेड हैथुए हाग्रामाया सोर दा हाग्रामा होननाय बस्तुआ मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ অহাকালি নাসাত নহয় সরি নাসাটো নেক্সট বছৰত এই বছৰত আমাৰ ইছৰত 10 জন ল'ৰা ছোৱালী আমি পঠাই আছো আমাৰ সব জনগোষ্ঠীৰে ল'ৰা ছোৱালী गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै जोंनि बर' हारिनि मोजांनि बाथ्राखौ साननो थाङोब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा ससियेल मिडिया क्रिएटरफोरखौ तारमाने हारिनि मोजां गाज्रि बाथ्रानि सोमोन्दै बाथ्राफोरखौ लाबोजानो लुबैयो बे बाथ्राया सैथो आरो आंबो लुबैयो जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माने इउटिउबार्सफोर दङ बा निउस मिडिया पर्टेल्सफोर दङ जोंनि हारिनि सुखु दुखुनि प्रब्लेम इस्युफोरनि सिगाङाव गसंथानानै बा प्रब्लेम इस्युफोरखौ लानानै जेब्लाबो माने बाथ्रा बुंलाङो बेखौ बयबो हास्थायो नाथाय जोंनि हारिनि गेजेराव दायो मोनफ्रोमबो बिथिंनि नोजोरखौ लाखिनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला गासिबो माने डिभाइड जाजोबना दङ गावस्रा जोबनानै दङ दिनै पलिटिकेलि जोंनि बर' हारिया डिभाइड जानानै दङ आरो बे पलिटिकेलि इस्युखौनो पार्सनेल इस्यु खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव माने हिंसा हिंसि खालामलायनायखौ जोङो बांसिन जानायखौ जों नुनो मोनबाय थायो दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंगोन आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आदाखौ आं मानि थाखाय रायो आरो मा बाथ्राखौ लानानै आं दिनै रायदों बा सोंखारिदों दिनै बिटिसिनि दानि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथांखौ मानि थाखाय रायदों आरो मा बाथ्राखौ लानानै दिनै सोंखारिदों आरो जेब्लायबो आङो दिपेन बर' आदा आरो प्रमद बर' बिथां बे सानैखौ रायलांबाय थागोन आरो सोंखारिलांबाय थागोन बे बाथ्राया खिन्थु 100% सैथो नाथाय बिथांमोन सानैखौ माबा मोनसे बाथ्राखौ लानानै माबा मोनसे रिजनखौ लानानै दिनै जुदि आङो सोंखारिदोंब्ला बेनि मिनिङा बे नङा दे आं बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै दिनै आं बिसोरखौ रायबाय दङ दिनै आं बिसोरखौ रायनायनि क्रेडिटखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिया लानो सानदोंबा बा लाबाय दंबा बे जाबाय बिसोरनि व्यक्तिगत पार्सनेल बाथ्रा आरो बे बिथिंनि बेलायाव दिनै गोबां सुबुंफोरा आंखौ सानदोंबो जानो हानाय दिनै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सार्थबादिखौ लाखिनो थाखाय बियो बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय दङ दा जायफोर सुबुंफोरा बेफोरबायदि सानदों आं बिसोरनिसिम बे बाथ्राखौ बुंगोन जुदि नोंथांमोना बेफोरबायदि सानदोंब्ला नोंथांमोननि साननायखौ आङो दसे सम एक्सेप्ट खालामनानै नैबे बाथ्राखौ बुंगोन थारैनो जुदि आं बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै बा सोरबा पलिटिकेल लिडारनि जानानै बाथ्रा बुंदोंब्ला दिनै आंनि बाथ्राखौ बै पलिटिकेल लिडारा बा बै पलिटिकेल पार्टिया मानो रेसपन्स खालामनो रोंदिया मानो बोजबना लानो रोंदिया बेसो जाबाय बयनिख्रुइबो देरसिन सोंथिया रायजो राजा नोंथांमोन नाथाय दिनैयो जोंनि माहारिनि माखासे बेले बेजे थासारिखौ लानानै जों बेफोरबायदि स्टेजजों बेफोरबायदि थासारिजों जोंबो जुदि गावबा गावनि लाइफखौ जों जुदि दैदेनलांबाय थानांगौब्ला जोंनि माहारिया मालाबाबो गोजौ फारसे दावगानाय नङा जोंनि माहारिनि गेजेराव बांसिननिफ्राय बांसिन माने गुबुंले थासारिया सोमजिबाय थागोन आरो जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसन जायफोर देरफुनाय लाइमोनफोर बै लाइमोनफोराबो बे थासारिजोंनो गोजोननानै गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनांगौ बाध्य जानानै फैगोन जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों जेराव दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्सनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनांगौनि थाखायनो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' हारिनि थाखाय बावसोमखानानै आखायाव आइजें लानानै हाग्रायाव बेसेबांबा साद जारला दुखु खस्थ'नि गेजेरजों गावबा गावनि जिउखौ दैदेनबोनांदों दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां फोथाराव लाबोनांगौनि थांखियै थांनाय 2027 जानुवारियाव मोनसे पिस एकर्ड खालामनाय जायो बे पिस एकर्डआनो जाहैबाय बिटिआर पिस एकर्ड बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जायो दिनै पिस एकर्डनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना फैखांनायनि उनावहायबो गोजोन गैया जेराव दिनै बे बिटिआर पिस एकर्डआ 5 इयार्स कमप्लिट जालांबाय दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांनायनि उनावहायबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना दिनै गोजोन गैया सान्थि गैया जेराव दिनै मोनसे पिस एकर्डखौ मोनसे बिग्रायारि हानजानि सुखु दुखुनि प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ एभ्रिथिं ए टु जेड प्रब्लेमफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिसो मोनसे पिस एकर्डखौ खालामनाय जायो दिनै एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै जा पिस एकर्ड खालामनाय जादों दिनै फुल एन्ड फाइनालि मोनसे मिनिंलेस पिस एकर्डसो दिनै बिटिआर पिस एकर्डखौ खालामनायनि आन्दोआव जोंनि बर' हारिनिनो माखासे डेन्जारेस पलिटिकेलि गेम इस्यु खालामनानै एकर्ड खालामनानै लाबोग्रा
लिडारफोर दङ जायफोरनिखि दा समाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि ए टु जेड लिडार आरो पलिटिकेल लिडारफोर दङना गावबा गावनि सार्थबादिनि थाखाय गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि डिभाइड खालामलायबाय थानानै सोंखारिलायबाय थानानै दाङाबाजि खालामलायबाय थानानै जेबो डेभेलपनि खामानि लाबोनो हानाय नङा बे बर' हारिनि बिखायाव बर' हारिया बेफोरबायदिनो दिनै एसे गाबोन एसे जोबस्रांलांनायनि लामायावसो थांगोन बे बाथ्राया सैथो बेखायनो मोनसे बाथ्राया क्लियार जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' हारिया जोंनि बर' हारिनि आद्रा जानानै थानाय सिमां आरो थांखि आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै जेब्ला समसिमहालागै जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हाया अब्ला समसिमहालागै जों बेफोरबायदिनो गावजों गावनि गेजेरावनो डिभाइड जालायनानै जों गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दैदेनलांबाय थानो गोनां बाध्य जानानै फैगोन बे बाथ्राया सैथो बेखायनो दिनैयो जोङो जोंनि आद्रा जानानै थानाय सिमां आरो थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ जों माबोरैहाय हानायमानि थाबैनो मावफुंनानै जों लाबोनो हागोन माबोरैहाय जोङो हानायमानि थाबैनो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जोङो क्रिएसन खालामनो हागोन बे बिथिंखौ लानानैसो जोंनि बर' हारिनि इन्टेलेक्सुवेल मास्टार माइन्डेड गोरों सान्थौनि सुबुंफोरा दिनै सेक्रेटलि मोनसे जुथुमा खालामनांगौ आरो बे जुथुमानि गेजेरजों मोनसे डिसाइड खालामनांगौ डिसिसन लानांगौ थांखि लानांगौ जे जों दिनै दुलाराय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा माबोरैहाय सिंजों इउनाइटेड जानानै मोनसे प्लेटफर्माव थानानै जोंनि बे आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जोङो मावफुंनानै दानानै लाना फैनो हागोन हानायमानि थाबैनो बे बाथ्राखौ लानानैसो जों सिरियासलि सावरायनांगौ दिनै पलिटिक्सनि मेटारा पलिटिक्स फिल्डआवनो थाथो दिनै पलिटिक्सनि मेटारखौ जोङो रायजो राजाफ्रा बा जों गासैबो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा सिरियास लानांगौनि इम्परटेन्ट होनांगौनि जा दरखार गैया दिनै पलिटिक्स फिल्डआव पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनांगौनि थांखियै पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थायो नाथाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मा नुनो मोनो सोरनिबा पार्सनेल लाइफनि मेटारखौ रिलेटेड खालामनानै पलिटिकेल इस्यु खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनो बेसे दुखु गोनां बाथ्रा अब्ला बैफोरबायदि लिडारफोरा जायफोर लिडारफोरानोखि सोरनिबा पार्सनेल लाइफखौ रिलेटेड खालामनानै पलिटिकेल इस्यु खालामनो नाजायो बैफोर लिडारफोरनि ब्रेननि जिथु थिंकिं मेथड मेन्टेलिटि पावारा बेसेबां गनायथाव रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदि लिडारासो पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि इयुन जेनेरेसनजों लोगोसे जोंनि माहारिखौ दैदेनलांनो जुदि सानदोंब्ला अब्ला जोंनि माहारिया बबे मोजां मोनसे स्टेजाव दावगालांनो हागोन ना मालाबाबो दावगालांनो हाया रायजो राजा नोंथांमोन बेखायनो मोनसे बाथ्राया मा दिनैयो जोङो बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगौ सोरबायदि पलिटिकेल लिडारनि दैदेननायाव दिनै जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफ्रा दुखु सात जाला खस्थ' बा हेरेसमेन्ट मोनदों बैफोरखौ जों नोजोर होनांगौ आरो जोङो लिडारफोरखौ जों कुइसन खालामनांगौ आरो बे लिडारा कुइसननि एन्सारखौ होनो हायाब्ला बेखौ जों माबोरै पानिशमेन्ट होनांगौ बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों पानिशमेन्ट होनांगौ दा जों बोरै पानिशमेन्ट होगोन जों थारमाने बेखौ बिसायख'थिनि गेजेरजों जों बेखौ माने फेजेननानै दोननांगौ बेनो जाबाय बिनि पानिशमेन्टआ मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि थासारिया ओरैबायदि गाज्रि मोनसे थासारियाव दङ दा समाव जेरावनोखि बिटिआर पि सेक्टरनि गेजेरजों लानानै फैजानाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनाबो गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ बा मावनो गोनां माखासे खामानिफोर जायफोर खामानिफोरा दिनैयो जोंनि बर' हारिनि रावबो सासेबो माने लिडारफोरजों माने नायसनजायाखै नायसनजादोंब्लाबो माने मावनानै होजायाखै जायनि थाखाय दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनो गोनां बाध्य जानानै फैदों दिनै थासारिया थिनदों दिनै लाजिनांगौ बिटिसिनि दानि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोना दिनैयो लाजिनांगौ जेराव दिनै बिथांमोन सानैया एनडिबिनि साफा साफा गोख्रों दैदेनगिरि बिथांमोनानो जोंनि बर' हारिनि माखासे इयुन जेनेरेसन लाइमोनफोरखौ आखायाव आइजें होनानै हारिखौ रैखाथि खालामनांगौनि थांखियै दावहा नांनो सोलोंबोनाय नंगौना नङा दिनै बिथांमोन सानैया बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल पावारखौ गावबा गावनि आखायाव लानानैब्लाबो गावसोरनि बिखायाव बिखुङाव नांनानै थानाय जेंना जेथोफोरखौ दिनै बिथांमोना मावनांगौनि थाखाय
बा फोसाबना लानांगौनि थाखाय दिनै बिथांमोना सम गैया बेसे लासिं सिंनि बाथ्रा बेसे दुखु गोनां बाथ्रा जेराव दिनैयो गावसोरनो लाफानानै दावहा नांनो फोरोंबोनाय आसि थुनाय माने खामानि मावनो बिथोन होबोनाय एनडिबि ब्रादार्समोना दिनैयो गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामनांगौनि थांखियै गोदान मोनसे पलिटिकेल हान्जा जोनोम होनांगौनि बायथ' जानानै फैबाय दा बे समाव नैबे सोंथियासो बेरखांदों जोंनि बर' हारिनि गेजेराव थोजासे माने लिडार्सफोर गैयाब्लाबो जोंहा सोलिनो हानाय सालाय होजानो हाथावना माखासे पलिटिकेल लिडारफोर दङ एमएलए एमपिफोर दङ दिनै जोंनि बर' हारिनि रावबो पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बर' हारिनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ लोगोसे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इस्युफोरखौ एकेबारे सिरियास लानानै खामानि मावनाय बा बाथ्रा बुंनायखौ जों दिनैसिमबो नुनो मोनदिया बेसे दुखु गोनांनि बाथ्रा अब्ला बैफोर लिडारफ्रा दिनै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटजों थुलुंगा मोननानै साफा साफा लिडार जानो हादों दिनै जोंनि हारिनि जोंनि रायजोनि खामानि मावनो थाङाखैब्ला अब्ला बिसोर दिनै पलिटिकेल प्लेटफर्मआव मा घन्टा खामानि मावनो थांदों बिसोरलाय हा नोंसोरखो बै नोंसोरनि बिल्डिं न' लुनो थाखाय क्रर क्रर थाखानि हा बायनो थाखाय हा गथ' गथायफोरनो दामि दामि मबाइल कार बायनानै बेरायहोनो थाखायसो नोंसोरखौ रायजो राजाफ्रा लिडार खालामहरदों नामा बेबायदि साननाङा मिथिबाय सिदा बाथ्रा बुंखागोन आङो बेबायदि साननाङा गोरोन्थि हारिनि खामानि माव हारिनि प्रब्लेम इस्युफोर हारिनि जेंना जेथोफोरनि सिगाङाव गसंथानानै जेब्लाबो खामानि मावलांनो नाजा बाथ्रा बुंलांनो नाजा मिथिबाय समा खिन्थु बहुत चेन्ज जाबाय दै आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ जाम्बा जमथा खालामनानै बेफोरबायदिनो मिनिंलेस बाथ्रा बुङै बुङै गोजावला होलाबायनानै नोंसोरो बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फानै फानै आन्दैयै जालांबाय थानो जुदि सानदोंब्ला मालाबाबो जाफुंनो होनाय नङा सिमां नुहोगोन सिदा बुंखाबाय आङो सिमां नुहोगोन आङो सिदा बुंखाबाय बाथ्राखौ एसे सिरियासआव लाबानो जाबाय दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोर इउनाइटेड जा पलिटिक्सखौ जोंनो नाङा नङा नांगौ पलिटिक्सनि गेजेरजोंबो जोंनि हारिनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ बा जोंनि माखासे प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ जों सुस्रांनानै लानो हायो नाथाय बिनि थाखाय जोंनो सासे पारफेक्ट पलिटिशियान गोनांथि दङ दा दिनै पारफेक्ट पलिटिशियानखौ जों दिनै सोरखौ नुदों सोरखौ लानानै जोंहा माने फोथायनाय दङ गोसोआव बेबायदि लिडारखौसो जोङो थारमाने सापर्ट खालामनांगौ दा दिनैयो सासेबो पलिटिकेल लिडारा जोंनि बर' हारिनि जेंना जेथोनि सिगाङाव गसंथानानै बाथ्रा बुंनाय दिनै जों नुवा दिनै गावबा गाव पलिटिकेल केरियारनि गावबा गाव पलिटिकेल पार्टिनि सार्थ पार्टिखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ जोङो बांसिनै नुनो मोनो दिनै बे पलिटिकेल सिस्टेमाबो जोंनि बर' हारिनि बेसेनजोंसो लाबोजानाय बेखायनो स्पेसियेलि आं मोनसे बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामगोन जेसेबांखिनि ए टु जेड पलिटिकेल लिडारफोर दङ हारिनि सेन्टिमेन्टेल बाथ्राखौ गोसोआव लानानै हारिनि अलखदनि समाव हारिनि सुबुंफ्रा जेब्ला प्रब्लेमाव गोलैयोब्ला माबा मोनसे बेखायदा प्रब्लेमाव गोलैयोब्ला थारमाने बेनि एगेन्स्टआव सिगाङाव गसंथानानै बाथ्रा बुं बेखौ हेफाजाब खालाम बेबायदिखौ माने जों लुबैयो आरो हास्थायो नाथाय जों बेनि उल्थायै मा नुनो मोनो माने पलिटिकेल जा पावार गोहोफोरखौ मोनदोंना बै पावारखौ जोंनि बर' फिसाफोरनि सायावसो माने इलिगेलि बाहायनानै अयथासार टर्चार खालामनायखौ जों नुनो मोनदों बेसे दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि जों गावजों गावनि गेजेराव टर्चार खालामनो थाखाय जों गावजों गावनि गेजेराव इनाय अनागिरि सोंखारिलायनो होसोलायनो बुलायलायनो थाखायसो जों दिनै बिएसि बिटिसि बिटिआर बायदि एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन नामा अब्ला दिनैयो जोंनि बर' हारिनि जाय जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो थांनायावनो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनैयो बावसोमलांनांबाय बैसोरनि बावसोमलांनाय बेसेन गोसा जिउखौ दिनैयो जोङो सनमान खालामनो रोंला नामा मान बावनो रोंला नामा जुदि सनमान खालामनो रोंगौब्ला फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेरजों जोङो मोनसे प्लेटफर्माव मोनसे प्रिभिलेजनि सिङाव थानानै खामानि मावलांनो नाजा बेखिनिखौसो आं गुरै खावलायहरगोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि